बिश्वनाथ जिल्ला सिंनि गहपुर हालामनि दैमालु सेन्टाराव गिख्रंथाव अर खामनायजों मंगलसिं गयारिनि गलाया खामनानै सेवहांगार जालाङो। अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनानै मोननाय जायाखैब्लाबो नखरनि बिगोमा आरो ओनसोलनि रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव जादों होनना सन्देह खालामदों। बे बिथिङाव अर खामजानाय गलादार ओनसोलनि सुबुं आरो पुलिस बिफाननिफ्राय खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। आच्छा, हरखाब बे मोनाबिलि समाव नोंथांमोननि दखाना जिथु अर खामनानै दिनै हांगार जालांजोब्बाय, बे समाव मा फोरमायनो सानो नोङो? बे समाव हरखाबै मोनाबिलि 7टा बाजियाव जोङो हाथायाव थांनो होननानै माल सोगासिनोमोन दखानाव। माल सोबाय थानाय समावनो बबेनिफ्राय अर खामनानै जोंनि बे दखानखौ खामफैबाय जोङो माने मिथिस्लाबासै आरो। बे नोंथांमोननि दखानावहाय मा मा मुवा बुस्थुफोर दंमोन आरो बेसेबांसोनि नोंथांमोननि दखाननिफ्राय खहा जालांखो बे समाव एसे फोरमायगोन नामा? जोंनाव ओरैनो दख'ना दंमोन, ओमफ्राय गाननाय जोमनाय हिन्जावसाफोरनि, ओमफ्राय देलायनाय आसान खेराफोर दंमोन आरो जोंहा बे हिन्जावनिनो मबाइल, ओमफ्राय फैसा बेग दंमोन आरो डकुमेन्टसफोरबो दंमोन, आधार कार्डफोर। अनुमान बेसेबांसोनि मुवा बुस्थु नोंथांमोननि दखानाव दंमोन एसे फोरमायगोन नामा? अनुमानथ' जोंना ओरैनो 7 लाखसोनि खाथियाव दंमोन आरो। दाख्लैसो आरो लन लानानै जोङो माल सोबावदोंमोन गोजां बोथोरनि। दा बे समाव सरकारखौ नोंथांमोना मा खावलायनो सानो? समाव जोङो सरकारखौ बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे जोंखौ एसे मदद होयो। बेखौनो बेजोंनो सोलियो दा न'खरखौ जों जेनेबा माबोरैहाय सालायलांनो हागोन बेखौ माने जों दा दुखु मोनदों आरो। लनखौ सुख'नांगौ आरो लनाबो हरबाय थानांगौ नालाय फैसाया, बिनि थाखाय माने जों दा सहाय लुबैदों आरो। हरखाबै जिथु अर खामनाय बे माब्रैहाय जाखो एसे फोरमायगोन नामा बे समाव? आंनि न'खरा दिनै खामदों। बे कारेन्ट सर्ट जानानै खाथियाव चिप्स मिथाइफोर दंमोन। जों बे दखानाव जिरायनायनिफ्राय एसे माबा जानायावनो बाहेरायाव थांनायावनो बे माबाजों कारेन्टजों खामजोब्बाय आरो गासिबो। आच्छा, बेसेबांसो बे नोंथांमोननि दखानाव जि मुवा बुस्थुफोर दंमोन एसे फोरमायगोन नामा? आरो मा मा मुवा बुस्थुफ्रा दिनै खामनानै हांगार जालांजोबखो एसे फोरमायगोन नामा? आंनि दखानावथ' 30 लाखसोनि माल दंमोन, गेलामाल दखानबो होयो जोंहा, गेलामाल दङ। ओमफ्राय बिथिं साउन्ड सेटबो होयोमोन, बेफोरबायदियाबो खामजोब्बाय। लोगोसे आंनि न' खाथियाव दखान भारा होदोंमोन आङो, बिसिनाव जि दखान होयोमोन, जि दखानाबो खामजोब्बाय दिनै। बे समाव मा खावलायनो सानो जे नोंथांमोना जि नोंथांमोननि जिखिनि दा दखान सोलिबाय थानाय थांना थानायनि राहा बेयाव हयथ' सोलिबाय थादोंमोन, नोंथांमोना बे समाव खोब हांगार जालांजोब्बाय। सरकारखौ लोगोसे ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोरनिफ्राय मा सहाय लुबैयो? बिसोरो आंखौ एसे अनफिनबा आं मोजां मोनगोन आरो। थोंजोङै सरकारखौ मा खावलायनो सानो बे समाव? सरकाराबो आंखौ एसे ओरैनो हेफाजाब खालामबा आं मोजां मोनगोन। हरखाब बे समाव गहपुरनि बे दैमालु सेन्टारावहाय गंनै गंथामसो दखाना अर जोंखांनानै हांगार महर जाजोब्बाय। बे समाव मा फोरमायनो सानो नोंथाङा? खोब दुखुनांथाव जाथाय होननानै बुंनांगोन, खारन दिनैनि बे दैमालु सेन्टार गहपुर हालामनि सिङाव थानाय सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय नैबे दैमालु सेन्टाराव जिबायदियै माने हरखाब इलेक्ट्रिक सर्ट सार्किट जानानै जिबायदियै दखानाव अर खामबाय, बियो खोब दुखुनांथाव जाथाय होननानै जों बिसोर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों फोरमायगोन। खारन जोंनि बे हालामनि सासे जाखांफुनाय सासे फालांगियारिमोन। बिथाङा गावनि जि खस्थ' नाजानायनि गेजेरजों बेबायदिनो गेलामाल दखान आरो बेबायदिनो साउन्ड भाराबो बिथाङा हरोमोन। दा दिनै बिथांनि न'खराव जोङो खबर लानो फैनायजों जोङो मोनाबिलि समाव जिहेथु जों सेन्टाराव दङमोन, दा बे समावनो जोङो बे हरखाब जाथायखौ जानायखौ नुनानै जों बिथांमोननो जि हायो बेबायदिनो हेफाजाब खालामनानै बिथांमोनखौ जों हेफाजाब खालामदों। फायार ब्रिगेड बा पुलिसफोरखौ जगाजग खालामनानै दा फायार ब्रिगेडआ जेसेबांखिनि माने अर खामनाय बेखौ दा खोमोरगासिनो। दा बेनिखायनो जोङो बे समाव जों फोरमायगोन, खोब दुखुनांथाव जाथाय बियो।
आरो बिथांमोननि जिबायदि न'खरनि अबस्थाखौ जों नायबाय न'आव माने बेबायदि गावसिनि जि बेबहायजों सोलियोमोन बेबायदि जेबो थालांखायाखै गासैबो बिथांमोननि फोरमायनाय बायदि फ्राय 30 लाखनिबो बारा रांनि बिथांमोना खहा जादों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। मा मा मुवा बेसादनि जिथु बिथांमोना फालांगि खालामो एसे फोरमायगोन नामा बेवहाय मा मा मुवा बुस्थुआ हांगार जालांखो? जिहेतु बिथांमोनहा गावसोरनि फोरमायनाय बायदियै जिहेतु माने न'निफ्राय एसे बाहेरायाव ओंखारलांनाय समाव जिहेतु कारेन्टजों सर्ट सार्किट जानानै बिथांमोना जिहेतु कारेन्टनि मुवाफोरबो फानोमोन बाल्ब बेबायदिनो वायारफोर बिदि फानोमोन साउन्ड भाराफोर हरोमोन आरो गेलामाल दखान हिसाबै बिथांमोनाव नैबे चिप्स बा बेबायदि मेथाइ थाव साव बेफोरबायदि गासैखौबो लानानै बिथांमोना बेबहाय खालामोमोन आरो फैबाय थानाय जि ख्रिस्टमासनि थाखाय बिथांमोना माखासे जिहेतु रंजानायनि उत्सब हिसाबै माखासे बमाफोर बिथांमोना लाबोदोंमोन दा बेयाव माने बे सर्ट सार्किट जानायजों लोगोसे बे बमानि बेरनायजोंनो अरा बांसिन जादों होननानै जों बेखौ जों मिथिनो मोनो। साखाथि फाखाथियाव गंबेसेसो दखाना बिथांमोननियाव खामफानाय जादों एसे फोरमायगोन? ओरैनोथ' बिथांमोनहानि दखानानो फ्राय न'आनो जिहेतु दखान भाराबो गंसे दंमोन आरो बिथांमोनहानि जे न'आनो गासैबो खामजोबदों आरो साखाथियाव थानाय जि दख'ना फालांगियारि खालामनाय बिथाङा न'आव थांबायमोन जानांगौ मोनानायखाय बेनिखायनो बेयावबो जेसेबांखिनि दख'ना सि जोम दंमोन गासैबो खामफाजोबदों। नोंथांमोना बे समाव दुखुनि समाव बाहागो लानानै प्रसाकन लोगोसे आरो खुंथाय गोहोआव थानाय बिथांमोनखौ मा खावलायहरनो सानो? जोङो बेखौनो खावलायनो सानदों बिथांमोननि जि खहा जानाय जुदि सरकारनिफ्राय बेबायदिनो अनसुंथाइफोर मोनोब्ला बा बिथांमोननि न'खराव बेबायदि गावनि जिउखौ आरोबाव लुखांफिननो थाखाय जुदि माबा मोनसे हेफाजाबफोर खालामोब्ला जोङो सरकारखौ गोजोननाय थागोन आरो बेखौनो जों एपिल खालामगोन जेन सरकारा बिथांमोनखौ नायसनगोन जोंनि जि बिटिआर सरकारानो होन बा आसामनि सरकार जों बिथांमोनखौ जों खावलायगोन जेन बिथांमोनखौ गावनि जि खहा जानाय बेखौ जेन बावनानै जेन आरोबाव गोदान जिउ लुखांफिननो जेन बिथांमोनहा बेखौ खालामफिननो हायो बेनि थाखाय जों सरकार रायजो राजानिफ्राय गोबां अभियोग फैबाय थादों जि समाव फायार ब्रिगेडआ अर खोमोरग्रा बिथांमोना मोनफैनांगौमोन बा प्रसाकननिफ्राय जेरैबायदि सहाय होफैनांगौ बे समाव नांगौ बायदि समाव मोनफैनो हायाखै होननानै गोबां अभियोग फैदों मा खावलायनो सानो बे समाव? बे समाव जों थारैनो बुंनांगोन फायार ब्रिगेडनिफ्राय एसे लेहेमिया जादों जेब्ला जों जगाजग खालामदोंमोन बिथांमोनखौ फ्राय 1 घन्टासोनि उनावसो बिथांमोना सफैदों जों मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना जिहेतु गहपुरनिफ्रायसो फैदों बेनिखायनो खोब माने बेयाव 20-25 मिनिटनि लामामोन नाथाय बिथांमोनहा लकेसनखौ एक्जेक्टलि मिथियैखाय बेबायदि टाइम बायदियै सफैनो हायाखै होननानै जों बेखौ जोंनो सिगाङाव बिथांमोना फोरमायदों बेनिखायनो जों आसा खालामगोन उननि समफ्राव जेन बेबायदि जाया जेब्लानो नांगौ जागोन जेब्लानो रायजो राजानो हेफाजाब नांगौ जागोन अब्लानो जेन बिथांमोना फैनानै जेन हेफाजाब खालामगोन। गोजोननाय ফায়াৰ ব্ৰিগেডৰ আমি জনোৱা যেতিয়া ঘটনাটো ঘটিছিলে সেইটো টাইমতে জনোৱা হৈছে কিন্তু 45 বা 50 মিনিট পিছতহে আহি পাইছোঁ ইয়াৰ কাৰণটো অকণমান ক'ব নেকি? এই বিষয়ে মই নাজানিম কাৰণ মই ফোন কৰি আছোঁ ৰাস্তাটো ভালকৈ নাজানে গতিকে এবাৰ আহিলে বোলে আহোঁতে আকৌ কোনোবাই লোকেশ্যন দিলে আকৌ কৈছে মোক কোৱা কথা এইখিনি আৰু মই নাজানিম গতিকে মই আহি দেখিছোঁ চায়ে হৈ গৈছে আছিলে মানুহজনীয়ে কোৱাই হয় এতিয়া যথেষ্ট ৰাইজেও সহায় কৰিছে ইয়াত মই আহি পেলাই দেখিছোঁ যে ইয়াতে ৰাইজৰ মানুহখিনিয়ে পানী পাইপ এটাতে পানী মাৰি আছে আকৌ মাটি যিবিলাকে এতিয়া খৰি মাটি কৰি আছে এই খৰি মাটিৰে দুয়োখিনি নোহোৱাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছে মই এইকাৰণে ৰাইজক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এনেকুৱা এটা পৰিস্থিতিত তেওঁলোকে সুন্দৰভাৱে এই গাড়ীখন দেৰি কৰি অহাৰ পিছতো তেওঁলোকে সুন্দৰভাৱে তেওঁলোকক সহযোগ কৰিছে তেওঁলোকে
পোৱা হৈছে ইনফৰমেশ্যন এতিয়াও মানে তেনেকৈ ল'ব পৰা নাই কাৰণ ঘৰৰ যিটো দোকানৰ মালিক তেওঁ পৰা নাই কাপোৰৰ দোকান আছে হয় আৰু লাগিছে